हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो लोगोफोर। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों सन्देह। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ बयबो नायखाबाय जानो हागौ। सोरबाफोर नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। बेयो मोनसे कमेडि बड' शर्ट फिल्म। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल, प्रिया, एनन आरो रथ। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लाहैदो। आरो नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों अनिल नार्जारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि प्रिया एन्टारटेनमेन्ट नैबे स्क्रिन नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बड'लेण्ड रायजोनि UK प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। लोगोफोर नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों दशरथ, करिश्मा, प्रबिन आरो बानु। बिथांमोना दासिमहालागै बे भिडिअखौ जेबो आपल'ड खालामथ'वाखै। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों देरहासार नार्जारी, सिंगाराबो देरहासार नार्जारी आरो प्रतिमा ब्रह्म। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ जेब्ला आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन। लोगोफोर बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो।